गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो आरोबाव जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ, गासैखौबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान आरोबाव सासे कमेन्टारनि कमेन्ट मेसेज भिडिअआव नायगिरि साफ्रोमखौबो आङो बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबावबाय। अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम सासे कमेन्टारनि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो, मिथिज्लायनो, रायज्लायज्लायनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आङो फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांबावगोन। अब्ला बे समाव बिथाङा सोर आं नोंथांमोननो सिनायथि होनि, आरोबाव बिथाङा आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोग्रोनि। बिथांनि नामानो जाहैबाय उमेश दैमारि। अब्ला बे समाव बिथां उमेश दैमारिखौ आं स्पेशली थैंक इउ जासि हरदों आरो दिनैनि बे भिडिअआव आङो बिथांखौ वेलकाम खालामो आरो बिथां उमेश दैमारिया आंनि बे भिडिअखौ नायसनबा बायदोंबा जोबजासे नायलांनो थाखायबो आं बेखौनो आसा खालामहरबाय। अब्ला अनजाग्राफोर फै बे समाव जोङो मिथिनानै लाग्रोनि बिथां उमेश दैमारिया मा कमेन्ट हरदोंलाय। बिथाङा बेबायदि लिरहरदों, हेल' सार, जों ख्रिस्टियान सेंग्राफोरा खोमायाव सना गाननो एबा खोमा थुफ्लुंनो मोनगोन ना मोना भिडिअ लाबो। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, उमेश दैमारिया आंनो मा कमेन्ट हरदों। बिथाङा गावनि कमेन्टनि सायाव ना माबादि भिडिअ खालामनो बा लाबोनो थाखाय आंखौ रिक्वेस्ट खालामदों। मानि सायाव जे ख्रिस्टियान सेंग्राफ्रा खोमायाव सना गाननो मोनो ना मोना आरो खोमाखौ थुफ्लुंनो मोनो ना मोना, बेनि सायाव बिथाङा दिनै भिडिअ लाबोजानो आंखौ लुबैदों आरो बेखौनो खावलायहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बिथां उमेश दैमारिजों लोगोसे जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलावहाय बेखौ एक्जाक्टलि डाइरेक्ट बेबायदि जोंहा बाइबेलाव लिरनाय गैया जे सेंग्राफ्रा खोमा थुफ्लुंनो मोना, जे सेंग्राफ्रा खोमायाव सना गाननो मोना होननानै बाइबेलाव जोंहा बेबायदि लिरनाय गैया ना, बेबायदि लिरनाय गैया। बेनिखायनो बे बाथ्राखौ आङो माने गोथार बाइबेलनिफ्राय दिनै बे बाथ्राखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामनाय नङा, नाथाय उइथ माय नलेज आरो जे इसोरनि बाथ्राफ्रा आंखौ मिथिहोदों बेखौसो आंनि खुद मिथिनायजोंसो बे कमेन्टनि सायाव बे बाथ्राफोरजों आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों मिथिगौना खोमाखौ सोरबायदि मानसिया दिनै थुफ्लुङो आरो सनाखौ गाननो सोरनो होनाय जादों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानो होननानै बुङोब्ला दिनैनि बे बुहुमाव जों बयबो मिथिखागौ जे खोमाखौ सोरबायदि मानसिया थुफ्लुङो। खोमाखौ ना हिनजाव मानसिफ्रा दिनै थुफ्लुङो। मानो थुफ्लुङो? बिथांमोना सना गाननो, गावखौ समायहोनो, गावखौ देलायनो थाखाय ना मोजां रोखोम गावखौ समाय होनांगौनि थाखाय बिथांमोना हिनजाव मानसिफ्रासो मा खालामो? खोमा थुफ्लुंनानै खोमायाव सना गानो आरो गावखौ देलाय मालाय देलाय खालामनानै दिन्थिबाबायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय सासे हौवा मानसिखौ खोमा थुफ्लुंनाय नुयोब्ला बा खोमा थुफ्लुंनानै सना गानोब्ला सासे हौवा मानसिया, अब्ला बिथांखौहाय मा रोखोम जाज खालामगोन मानसिफ्रा ना, बिथांखौ मा रोखोम बिसार खालामगोन, मा रोखोम मेगनजों नायगोन आरो बिथांखौ मा बुंगोन, नोंथांमोना बेखौ एसे सिन्था खालामसाय, अब्लानो दिनै बेखौ मिथिनो हागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, स्पेसियेलि दिनै जों ख्रिस्टियान मानसिफ्रा सोरबा ख्रिस्टान सेंग्राया बा सोरबा जुदि ख्रिस्टियान हौवाया ना खोमा थुफ्लुंनानै सना गानोब्ला बेनि धोरोमिया बे इसोरनाव मा रोखोम बेखौ दिनै 1निफ्राय 100सिम बेखौ नुहुरजोबगोन आरो बिसार खालामगोन। बेयो जेन्टेलिटि नंगौना नङा, बेयो धोरोमिया नंगौना नङा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय मोजां मानसिफ्रा माब्लाबाबो ना, मोजां हौवा मानसिफ्रा माब्लाबाबो बा मोजां सेंग्रा मानसिया माब्लाबाबो खोमाखौ थुफ्लुङा, ओमफ्राय मा खालामा? खोमायाव थुफ्लुंनानै बिथांमोना सना गानथारनाय नङा। नाथाय हौवा मानसिफोरखौ बा सेंग्रा मानसिफोरखौ जों दिनै खोमा थुफ्लुंनायखौ नुनो मोनो ना, माबादिखौ नुनो मोनो? जायफ्रा फिजिकेलि
प्रब्लेम्स दङ आरोखि ना प्रब्लेम्सफोर दङ देहायाव उसुबिदाफोर दङ बे देहा उसुबिदाफोरनि थाखाय माबा मोनसे देहायाव मोजां खामानि जागोन खोमा माबा मोनसे देहानि उसुबिदानिफ्राय बारग'नो हागोन खोमा बेबायदि खालामनानैसो साननानैसो सेंग्रा मानसिफ्रा बा हौवा मानसिफ्रा ना दिनै खोमा थुफ्लुङो नाथाय सना गाननो थाखाय बिथांमोना थुफ्लुङा आरोखि नाथाय दिनैनि बे मुगायाव इनायनो लाजिनांथाव आरो मिनिथाव बाथ्राबो ना मिथिनानैब्लाबो मिथिनो गोरों बुजिनो गोरों जानानैब्लाबो गावखौ माबा मोनसे देखायनो दिन्थिनो थाखाय बिथांमोना खोमा थुफ्लुंनानै सना गानलाबाय that means this is not that acceptable in Christ जिसु ख्रिस्टनियाव बा जों ख्रिस्टियाननियावहाय बियो नाजावजाथावथाव नङा आरो जों ख्रिस्टियाननियावहाय बेखौनो बुंगोन जोंनि ख्रिस्टियान समाजाव बियो हामजा जाथावथाव नङा आरो बियो उदाया आरो बेखौ ख्रिस्टियान बिथिङाव दिनै नाजावनानै दिनै लाया आरो बियो धोरोमिया दिनै बियो नङा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दहायसो गिबियावनो आं दहाय नोंथांमोननो खोन्थाखाबाय खोमाखौ थुफ्लुङो हिनजाव मानसिफ्रासो नाथाय हौवा मानसिफ्रा दिनै नङा हिनजाव मानसिफ्रा बिथांमोना थुफ्लुङो सना गाननो थाखाय ना दिनै जों बेखौ मिथिगौ थ' हामबायसै अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर सोरबा जुदि जोंनि सेंग्राफ्रा खोमा थुफ्लुंनो नागिरदोंब्ला थुफ्लुंनायनिख्रुइ थुफ्लुङैयानो मोजां आरोखि ना थुफ्लुङैयानो मोजां सना गानियानो मोजां नङाब्ला सानसे नोंखौ मानसिफ्रा मा खालामगोन बखिगोन नेवसिगोन बेहा माबा मोनसे ना उसुबिदा दंदां देहायाव नङाबा खर'फ्रा गाज्रिदां बेबायदि दिनै गोदाव सोराव दिनै रायलायगोन आरोखि थ' बेनिखायनो बिथां उमेश दैमारिनि जे कमेन्ट बे कमेन्टनि दुवारै सोरबा जोंनि हौवा मानसिफोर सेंग्रा मानसिफ्रा बेफोरबायदि खोमा थुफ्लुंनानै सना गाननो लुबैदोंब्ला बेफोरखौ दिनै आङो खावलायहरगोनसो बा रिकुवेस्ट खालामो थुफ्लुंनायनिख्रुइ थुफ्लुङैयानो गाहामसिन अब्ला हामबायसै अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाथ्रानि गेजेरजों खुब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय जे मा ख्रिस्टियान सेंग्राफोरा खोमायाव सना गाननो एबा खोमा थुफ्लुंनो मोनगोन ना मोना बेनि सायाव गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबाय हामबायसै आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै आरो उननि समाव बेबायदिनो गोबांथार कमेन्टफोर दिनै दंफैयो बिथां कमेन्टारफोरनि कमेन्टजों नोंथांमोनजों लोगो मोनलायफिनगोन थ' हामबायसै गोजोन्थों खुलुमबाय